मैया बारिनि माइ आन्थाखौ माइया हाजोबखाङाखै नालाय ओमफ्राय बारिनि माइ आन्थाखौ एसे मेचिनजों मारा होदों आरो ओमफ्राय बेखौनो एसे लामनो नागिरदों आरो आङो एसे नोंसिनि बेखौनो एसे सेयार खालामनोसै आं। जेरावबो प्रेक्टिस लाबाय थानांगौ एसे नै बारा लामजोबा आरो ना मा होनो बेखौ एसे लामस्रोगोनल' आरो ना बारा गुवार खालामासै आं एसेल' फेन्ना होबाय ओंखाम गोरलै जाजेननो आंना मबाइल गोदाना सफैबाय आरो ना नै माबायदि नुदों खामला होखादों आरो ओमफ्राय थिखासो होदों आरो जोंहा माइनि नङा नै ओरैहाय हाजोब्बाय बयसिम थांबाय आरो ओमफ्राय माने बोसोराव खनसेल'सो माइ हानो मोनखायो नालाय ओंखायनो आंबो हाहैनोसै आरो नै दसेल' हाना फैगोनहाय सान्दुं हाथारा बिमानि आखरखौ हाना होलायलायदों बिराद सान्दुं गोसाहाय लोगोफोर बिदि खाजोबनाङा बाल आइ फिसा ओरैल' दोनदों लोगोफोर जोंहा माइ हाजेनबायहाय दाख्लैनिफ्राय साननै जाबाय आरो हायाखै दाबो जोंहा माला हाबावगोन नै सिम थांबाय आरो गोसा होना लोगोफोरनि सानदों ओमफ्राय आंबो माइ हाहैनो लुगैदों बिराद माइ हानो लुगैदों आङो ओमफ्राय दा माइ हाहैनो नागिरदों आरो नै गासिबो लाबाय माइ हाहैनो खामलाफ्राबो फैगासिनो आरो ना जोंहा नै दाबो हायाखै आरो बैसिम दंबावो आरो ना लोगोफोर आं नै माइ खाम बानायगोन नै लाबाय लोगोफोर होमब्लाबो हाबायनो आंना बियानिया केमेरामेन जादों लोगोफोर सान्दुङाव ओंखारबाय थाबासो सर' जायोना ओमफ्राय आंथ' सान्दुङाव ओंखारनो हायाना एसेबो नैबे दब्लायसे दा हानायखौल' हाना फैबाय आरो जोङो हानोनो हाथारासै आङो सान्दुं गोसायानो जा मोदानलायखादों बिराद गोसा खामानाय सान्दुङानो नायलाय बिराद रोजा जादों माइयाबो खामलाफ्रा हागासिनो आरोना ओमफ्राय आंहा थाब खारबोथारबायहाय सान्दुङा हाथारासै आं सिगांबो हाखायोमोन आं लोगोफोर ओमफ्राय गेजेर ससेयाव द्रप थाबायना ओमफ्राय सान्दुंखौनो हाथारा
बेलासियाव होनदोंमोन आरोना ओमफ्राय आं हानो लुगैनानै थांबाय आरोना आं भिडिअ बानायनोल' थाङाखै लोगोफोर बे दुब्लि बारियाव आङो हानो लुगैनानै थांथारदों आरोना गोबावसैमोन ना माइ हानो मोनिया